Mana Bisma? Ha? Soर? Soर? लादो होमबालाय भिडिअ बानायनो गाननोबालाय नोंहा बेखौ लानो ओंखारलायबाय हिन्जावफोरजों हाथायाव फैफानो बायोलै लोगोफोर ओंखायनो दख'ना बायलु बायलाबाथाय एकदम जाखाया होनलायसो हा जाग्राखौ नायदो देन्जार सिखा खंखायजोंसो गोदानाया हागोनसो ए सिखा खंखायजोंसो एकदम नुवाखै लोगोफोर मैसोनो बेखौ मैसो गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं होनलायदो दा भिडिअखौ लादों मा जायगानिफ्राय एसे नायनानै लादो होनलायसो थ' नै लोगोफोर नुनो हादों आंना बे हिन्जावनि न'आ बेनो दे नोंथांमोना माहाजोन ना मा होनगासिनो ना थ' न'खौ नायनानै लादो मिथिसिगोन होमबानो मिथिसिगोन ला थिख्लिनि न' बियो ओमफ्राय नैबे किटचेन रुम लोगोफोर ओमफ्राय बे थानाय रुम बे थानाय रुम ओमफ्राय बै माइ बाख्रि मा होनो लोगोफोर मानसिफ्रा सोंगासिनो नालाय माहाजोन ना मा होननानै खिन्थु इमान बिदि माहाजोन नङा माने हायो आरो सोलिनो बेबायदि मानसिनि न'खर हिसाबै थ' मावनानै जानाय नङा होमबा साख्रि गैयि नालाय थ' बेबायदि ओमफ्राय जियानो जा आं आलासि जानो दंफैयो नालाय बिखुनजोनि बिहाव बिखुनजोनि न'आव ओमफ्राय बेयाव मा बुस्थु जानो नागिरदों नैला सिखा लाना फैदों नैला एकदम आइ बिखुनजो बियो नोंथांमोननि सिगाङाव दे सिखाखौनो सिगांनिफ्राय देखायगासिनो आङो ओमफ्राय नै मा बुस्थु बेयो मिथिबायना लोगोफोर बे मैसो बेदर दे लोगोफोर मैसो फैग्रोमोना मा बुस्थु मोनजादों दे देन्जारसो होनलायदे मैसो बेदर बियो बेखौ गोदान नागिरदों दायो लोगोफोर ओमफ्राय मा जाहोयो बे थिख्लियासो मिथिसिगोन ना मा जाहोयो होनलाय हांसो बेदर ओमफ्राय आरो गैला औ थिमालि लोगोफोर आलासि जानो बिजामादै जानायानो बिराद मा होनो प्रफिटआ बेनिफिटआ बेबायदि जानोबा नोंथांमोनहाबो थाब हाबा जादो दे लोगोफोर जियानो जानाय गोदान नागिरदों जोंहा नायदो गोदानसै बेखौ बे गथायै बायनाय बेसे लानाय बेयो 400 सेरसे बेयो लोगोफोर बेयाव 1 केजि दङ गोदाग्राखौ नायदो देन्जार सिखा खंखायजोंसो गोदानाया हागोनसो ए सिखा खंखायजोंसो एकदम नुवाखै लोगोफोर मैसोनो बेखौ मैसो बेसे लायो बेखिनियाव 400 होनना मा होनदों 400 अमानि दामजों समान आरो ना अमाया 350 ए जोंथिं 400 लायो माथो जोंसो 400 लायो नोंसिनिथिं मोजांलै जाग्राफोरा मोजां खिन्थु फानग्राफोरा जेनेबा बै न'नि फिसिनायफोरा खस्थ'आ बाङो आरो एसे लागाव मैसो होनलायसो फैग्रोमोना गोथाव होनलायदो नामा थिख्लि जानांगौलै जानोसो फैखादों ना माथो आरोलाय जासिजोबनो हानांगौ लोगोफोर न'खौ साननो हागोन सोरबा एकदम माने इसे गाहाय होननानैथ' बिसिना मा होनो बिसे हाजो खाथिनि मानसिफ्रा बेबायदि लुयो नालाय न'खौ नै थेक्ला लुयो एसे गाहाय औ भुटान खाथिनि न' बियो लोगोफोर एकदम ओंखायनो बेबायदि आरोना न'फ्रा नै ओमफ्राय किटचेन रुमा स्टेन्डार्डआवसो आंनावसो गैबावा बेबायदि लोगोफोर बानायगोन र' उनफ्राव थाखाफोरा फैबा नोंथांमोना नायनानै भिडिअफ्रा सेयार खालामना हो ओंखायनो आंबो खामायनि एसे नङाबा जाला गुन्दै गैला लोगोफोर नोंथांमोनासो मा खालामनोसै एसे सापर्ट खालामदो दे लोगोफोर लाजिबावदे थ' लोगोफोर बेखौ नोंथांमोना बिराद हेन्डसामलै मानसिया नायदो एसे ओरै नायलाय खनसे लागाव होनलायदो बिराद हेन्डसाम मानसिया बे जोंहानि आंनि हिन्जावनि फंबाय लोगोफोर बिराद सेंग्रा एकदम मदद जांगिलांनांसिगोन जौस्रां देरस्रांनो गुफुर हेन्डसामथार बिराद बेदर गोदागासिनो दायो नै माबाखौ बे मैसोखौ गोदागासिनो आरोना बेयो मानसिखौ नायदो लोगोफोर बिराद हेन्डसाम दै ओमफ्राय भेकेन्सि दङनो
लोगोफोर खालि भेकेन्सि खालि एसे मिथिखाबाय नोंथांमोनहा बुंनायखौ दे बे जोंहानि फंबाय माबा बैनाय आरोना बे आंनि हिन्जावनि फंबाय एसे नायना लादो नै हेन्डसामथार लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम नुदोंना नोंथांमोनहा बिराद गोबावनि उनाव दिनैसो देखायखादों आङो भिडिअआव सिगाङावथ' लादेरखायाखैमोन बेखौ भिडिअ ओमफ्राय आथिमंगल फैनायावबो लादेरखायाखैमोन आरोना दिनैसो लादां एसे देखायनो होननानै नोंथांमोननो बेनो ओमफ्राय आरो सोर सोर दंबावो आरो उनाव लासै लासै देखायलांबाय थागोन नोंथांमोननो दे नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर नाय मानसिखौ देन्जार हेन्डसाम नुबावोसो ओरै नायहरलाय खनसे बे लोगोफोर हिन्जावनि फंबाया देन्जार लाजिबावो फाग्लासो लोगोफोर देन्जार लाजियो लोगोफोर एकदम हेन्डसामलै मानसियावलै देन्जार नुखायो भेकेन्सि दङनो लोगोफोर भेकेन्सि दहायनिफ्राय आं नायगासिनो बहुद नै थिख्लिया मालाय चेनेल गोदाननि एकदम भिडिअ बानायनाय ट्रेनिं होगासिनो ट्रेनिं नायदो मानसिखौ ट्रेनिं सोलिगासिनो दे लोगोफोर ट्रेनिं भिडिअ बानायनायनि ट्रेनिं सोलिगासिनो बिथिं गावखौ लागासिनो आङो मिनिगोनथ' आरो गावहा भिडिअ मोजां लानो रोङा नैथि नायलाय खनसे नायलाय भिडिअ बानायनायनि ट्रेनिं लोगोफोर गावनि बिबार बागाननो बियो गाव गायनायनो ट्रेनिं होगासिनो नै जाबाय बेयो लोगोफोर भिडिअ बानायनायनि ट्रेनिं बिसिनि न'आव एकदम नोंसिनि न'खौ देखायखाबाय आं देन्जार मोजां क्लियारनो नै बे गायनायनि ओंखायनोथ' लोगोफोर मोनसे बाथ्रा नोंथांमोना एसेबां माने अननाय आरो सापर्ट होदों आंनो आं माने सानसेनि गेजेराव 24 आवार्सनि गेजेराव नोंथांमोना 1K साबसक्राइबार बानायना होदों आंनि बे गोदान चेनेलखौ आंनि माने आं नै थिख्लिनि नामाव खुलिदोंमोन ना 24 आवार्सआव कमप्लिट जादोंबो 1K साबसक्राइबार जाखादों ओमफ्राय दाथ' 2K जासिगोन लोगोफोर मिथिबायना ओरैबायदि सापर्ट नोंथांमोननि अननाय आयौ मालाबाबो बावनो हानाय नङा लोगोफोर प्लिज आरो एसे अनबावदो आरो एसे सापर्ट खालामबावदो शेयार खालामनानै होदो आंनिखौ 100K खालामनानै होदो नोंथांमोना दे जोंहा नै थिख्लिनाथ' थांबाय सानसेयावनो 1Kनि बारबाय नालाय दा 2K खारां आरो एकदम जाथारसिगोन 2K खालामनानै होदो आरो एसे नांबावगौ ओमफ्राय आरो बिदिनो खालामलांबाय थादो सापर्ट खालामदो बिदिनो शेयार खालामनानै होदो अननानै दे दा जेरैबायदि सापर्ट खालामदों आयौ आं माने सानाखैमोन आरोना लोगोफोर सिमाङावबो बेबायदि सानसे 24 आवार्सनि गेजेराव नोंथांमोना 1K साबसक्राइब बानायना होदों थेंक इउ स' माच दे लोगोफोर फ्रम बटम माइ हार्ट होननांसिगोन लोगोफोर बे थिख्लिया भिडिअ बानायनो बारा रोंबाङा बे चेनेलखौ एसे आंनो सापर्ट खालामबाय थादों बेजों भिडिअ बानायनाय मानाय एसे आंनो हेन्डेल खालामबाय थादों आरो बारा रोंजोबा नालाय बे दासो गोदान इउटुबाव फैदों लोगोफोर खनसेयावनो 1K साबसक्राइब मोनदों आरो मा नांबावगौ लोगोफोर ना रावबो बिदि मोनबावा सानसेनि गेजेराव 1K साबसक्राइबार मोनदों बियो बेनोसै लोगोफोर नोंथांमोननि अननायजोंसो नङा होमबा जियानो जा लोगोफोर आरो एसे अनबावदो 100K बानायना होदो आंनिखौ ना मा होनो औ ओमफ्राय बेनिखौबो साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय भिडिअ होबाय थानो हो लोगोफोर बेखौ थाबनो नोंथांमोनासो खालामनो हासिगोन बेखौ भिडिअ होनाय मानाय आं दा ट्रेनिं होगासिनो सोलोंगासिनोसो बेयो दाबो बे बानायफेराना फार्स्ट टाइम बानायनाय लोगोफोर ओंखायनो बे बांद्राय रोंबाङा थेवबाबो दा ट्रेनिं होगासिनो नै गावनिजों बानायदों दा दिनै भिडिअआ माबायदि जायो नोंथांमोना नुगोन दा नायदो ना लोगोफोर बिराद गोबावनि उनाव आंथ' बिदि हाथाय जालाबाया नालाय सिगांनिफ्राय आं हाथायाव थाङा दे ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम चिरां डिस्ट्रिक्टआव बेबो आंनि हिन्जाव हाबा जाखांनायनि उनावसो आरो हाथाय जागोना आङो दायो बेबो चिराङावसो हिन्जावनि गामिनि खाथिनि हाथाय होननांसिगोन लोगोफोर जों दा बोराय बुरै थांसै नै हाथाय जानो मा होनो नोंथां हाथाय जानो बोराय बुरै
ओंखायनोथ' थ' लोगोफोर हाबा जाखांनायनि उनावसो हाथाय जानो थांनो नागिरदों नै मना लालायदों नै मना दंलायो बे गारियाबो देन्जार दामि गारि नै पालसारसो बुरै नुलायलायबाय माथो मानसिखौलाय बुरिबाय उपाय गैया लोगोफोर थ' हाथाय जानो थांसै हाथाय जानो थ' नायलांबाय थादो भिडिअखौ दे जोबजासिम नायदो हाथाय मोनफैबाय लोगोफोर हाथाय लाजियोना आरो थिगलिया एकदम थाबायबानो लाजियो सानथिफुराव देन्जार मानसि जाहैदो दिनै एकदम दिनै सानथिफुराव बिराद मानसि जायो लोगोफोर दिनै सुनिबार हाथाय ना हाथाय दिनावबाथाय मानसि आरो बर' गोजा खिन्थु हाथायाव नै थिख्लिदो आइजों थिख्लिजों सिगां बिसोरो बाजार खालामगोन नालाय दख'नाखौनो बायनो ओंखारलायगोन ना माखो आंना थिख्लिया हाथायखौ नायदो एसे लोगोफोर नै लोगोफोर बेखौसो फसायबाय नैबे कालारा ओमफ्राय उनथिंनिफ्रायसो नायखोमाबाय दखाना माथिंबा ओमफ्राय उनथिंनिफ्राय नायखोमागासिनो गोबा मोजां दोंसो मोजां नांबावदोंसो कालारखौ गुफुर मानसिजों समायो लादो होमबालाय भिडिअ बानायनो गाननोबालाय नोंहा बेखौ लानो ओंखारलायबाय हिन्जावफोरजों हाथायाव फैफानो बायोलै लोगोफोर ओंखायनो दख'ना बायलाबाथाय एकदम जाखाया होनलायसो देन्जार भेजाल नेनानै नेगौ हानाय नङा दा नै लाबोबाय बेयावसो लासिगोन आरोना लोगोफोर नै दा फैगासिनो बायो नै बिदिखौ लादो लोगोफोर लाबावबाय गांसे होनलायदो रिल्स बानायनो बिमाया होदों नै आइया होदों आइया फिसाजोनो बायनानै होबाय नै आइया गांसे दामनिनो एसे दाम बावसो दे लोगोफोर बे दख'नाया बेयो गाजा नुबावो दा बिमाखौ बोरै नुयो आंनिखौ रिल्स बानायबासो नुसिगोन लोगोफोर नोंथांमोना लोगोफोर माबायाव रेस्टुरेन्टाव फैदोंमोनलै रेस्टुरेन्ट माने एसेबां गिदिर रेस्टुरेन्ट नंद्राया नुनायालाय साहा दखान ओमफ्राय बेयाव मा बुस्थु मोन्दों नायदो मा होनो बेखौ सफा बिदै सफा थपका ना सफा ना मा होनो लोगोफोर सफा बिदै गोनां माथो सबका हा थफा ए थफा होनो लोगोफोर थफा फार्स्ट टाइम नुदों आरोना बेखौ जानाय ना नायना ओंखायनोथ' खनसे थफा ना मा होनो थफा टेस्ट खालामनि दे लोगोफोर लागावनो जाबाय नै जानो नागिरबाय बियो नै जाना नायना माबायदि जायो माबायदि चिकेननिबो मोनो लोगोफोर चिकेननि ओमफ्राय बेयो माबा आरोना भेज जाबाय बियो नै जाबाय आलु बिरादनो नों मा जायो जायोबा बेखौनो जाहोदो जायोबा लोगोफोर थफा जानां माबा चिलि फ्लेक्स बियो चिलि फ्लेक्स बानलु माबाया बे गुन्दैया नोंसिनिथिं जौ बिदि मोना होआ बिदि आंबो लाबोसै चिलि फ्लेक्स होनो बेखौ बानायनोसै औ मिस जाबाय नै आलु बिराद मोजां मोजाङालाय दिनै फार्स्ट टाइम जादों दे लोगोफोर लागाव बेबो जाबाय नै थफानो थफा जाबाय नायनां मोजां ना गोथाव फार्स्ट टाइम फैदों नालाय फार्स्ट टाइम मोनजादों बे बुस्थुखौ नायदो माबायदि बानायो बेखौथ' मिथिला बेनि रेसिपिखौ बिसोरबो मिथिया जानायल' बिसोरो ना जानायल' दां बिसोरो लोगोफोर जाबाय दे जोंना सानथिफुराव बाजार खालामनायानो
बेग लादों माल माथा लादों बे दख'नाबो बायबाय मानसिया एकदम ओमफ्राय बेरायनो थांलायनोसै दा दसे उनाव ना फैदो दखानदारि सासे देखायदों आं गय जानो लिंहरगासिनो दं ओमफ्राय बायनो फैबाय आं नै दखाननि ओमफ्राय नोंबो दखाननि ओमफ्राय बेबो दखानिनो नै ला पुरा देन्जार बेना बिजनेसा हायो आंजों होनबावदों ओमफ्राय देन्जारसो थ' लोगोफोर जोङो बाजार खालामखांबाय नालाय नै बाजार खालामखांबाय थांनायनि एसे गयफोर जालांसै बेयाव दखान फिसायाव गय जानानै ओमफ्राय थांनानै ड्रेस गानस्लायनोसै ओमफ्राय जोङो मोनसे जायगायाव बेरायनो थांनोसै लोगोफोर बे बेरायनो थांनायखौथ' नेक्स्ट भिडिअआवसो नुसिगोन नोंथांमोनहा दे थ' नेक्स्ट भिडिअआव नुगोन ओमफ्राय जियानो जादों थांसै बेनिफ्राय गय जाखांनानै ना मा होनो बिमा हा सोर जियानो जा लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थ' बाय